मोनसे गामियाव गंसे खाथि जोंनिसिम साबायखर थाबाय बेसिम सौफैनायनि आरो गासै नायग्रा खोनासंग्रा रायजो राजा आफा बिदा फंबायनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय दा बेखिनियावनो मोनसे फोसावनाय बेनो जाबाय जोंहा नैबेहाय सुदेमपुरि गामियावहाय बे कमिउनिटि हलावहाय बारलांफा नार्जारी आरो चक्रधर नार्जारी सानैजों मोनसे बर' सुबुं मोसानाय बा ट्रेडिशनेल डान्स फोरोंनाय दामनाय देनाय आरो भकेल बे फोरोंनायनि मोनसे टेम्परारि बेवहाय दिनैहाय अपेनिं सेरेमनि दा बेवहाय गाहायै जोंनि बे दुलाराय बर' हारिमु आफादजों फोरोंजानाय वर्कशपनि गेजेरजों सोलोंजानाय फोरोंनाय बेफोरखौनो बेवहाय बे गामियावहाय जाय बिथांमोना सोलोंसा सोलोंनो गोसो दं बिथांमोनखौ बरायनानै एडमिसन होनायनि गेजेरजों बिथांमोना फोरोंनो लादों आरो बेवहाय जाय जोंनि क'क्राझार ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनिफ्राय जाय बिथांमोना गोसो जादों बिथांमोना फैनानै एडमिसन लाफैनानै सोलोंनो हागोन बेनो जाबाय एकाडेमिनि मुङा बड' आर्ट एन्ड कालचार एकाडेमि दा बेवहाय गोबां गोसो गोनां सुबुंफोरा सोलोंनो हागोन आरो मेथाइ खननाय सोलोंनो हागोन दा बेखौ खावलायनाय जाबाय आरो बेनि गेजेरजों दिनै बिथांमोना बे सेरेमनियेल फोरबोखौ खालामनानै जाफुंसार खालामहोबाय जायगानिनो गिदिर गोलाव आरो जोंनि माखासे संगठननि जेरैहाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां इन्सट्राक्टरफोर आरो गावबुरा आरो गोबां गोरों गोरा आइजो रायजो राजाफोरखौ लानानै बे बेखेवनाय फोरबोखौ खालामबाय। गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। दा जोङो दिनैहाय मोनसे गोथार दिन जोङो ससाइटि फर बड' आर्ट एन्ड कालचार एकाडेमि गुसुङै जोङो बड' आर्ट एन्ड कालचार एकाडेमि होननानै जों गाबज्रिदों। दा बे क'क्राझारा ब्रान्च बायदि जादों बेनि हेड अफिसा बेलेगाव ओरैहाय लोखिनाबारि होननायाव दा रेजिस्ट्रेसननि बेलायाव दानि जुगाव हानि दरखार जायो हा जमाबन्दि होनांगौ जायो बे हिसाबै जों टाउन एरियायाव हा मोनैलाय जों गामि एरियायाव जों हा लानानै रेजिस्ट्रेसन खालामनाय जादों खिन्थु गामि एरियाबाबो रेजिस्ट्रेसना जों बे क'क्राझार टाउनाव मोनसे कमिउनिकेसना मोजां हिसाबै बेवहाय बे माने फोरोंनायनि हाबाफारिखौ लानाय जादों सुदेमपुरि सोदोमस्रि क्लाबाव। दा बेवहाय जों बयखौबो खावलायदों जाहाथे बयबो माने गाव गावनि गथ'फोरखौ माने बेवहाय एडमिसन लाफैनानै सोलोङो। गिबियावनो जोङो बेनि मेन थांखिया जाबाय बर'नि माखासे दोरोङारि दामनाय देनाय खननाय मोसानाय बेफोरखौ फोरोंनाय जाहाथे बर'नि कालसारा थांनानै थायो जेनेरेसन आफ्टार जेनेरेसन थैनानै थाङा बेनि थाखायनो बे टाउन एरियायाव जों बेखौ फोरोंनो नागिरदों आरो गामिनि मानसिफोर बेवहाय जयेन लाफैनो हागोन। बेजों लोगोसे जोङो दा आधुनिक हिसाबै जोङो भकेल ताब्ला क्लासिकेल हिसाबै ओमफ्राय बिदिनो मोसानाय कथक बेखौ फोरोंफालांनो नागिरदों। फोरोंगिरि हिसाबै जोंहा ओरैनो चक्रधराबो थागोन खाम ट्रेडिसनेल हिसाबै मोसानाय आंबो थागोन सेरजा सिफुङाव आंबो लागोन लोगोसे भकेलाव जोंहा थागोन मिलि बसुमतारी लोगोसे माबा थागोन जोंहा बड' फक आरो क्लासिकेल हिसाबै लक्ष्मी बसुमतारी थागोन। मासुलनि बिथिङाव माबायदि आदा एडमिसननि बिथिङाव मासुलनि बिथिङावथ' जोङो बारा बानायनाय जायाखै नेचारेल माने जोंनि क'क्राझार ओनसोलाव माने बेफोरबायदि क्लासिकेल सोलोङोबा बेसेबां एडमिसन लायो बिनि फिसआ बेसेबां बेरेरै जों लानाय जागोन आरोखि ओरैनो जों दा एडमिसनाव 500 खरिया लानाय जादोंमोन आरोखि हयथ' उननि बेलायाव बेखौ सिन्था खालामनानै हयथ' खमायनाय बा बारायनायबो जानो हागौ आरोखि जोंनि सोलोंसाफोरनि माखासे कन्डिसनखौ नायनानै दा बे रोखोम। नोंथांमोनहा जेएनएम एनएम नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।